नानियानो नै बे नानियानो नै बे नानियानो दानि ओंखाम जानानै आखाइल' सुदोंमोन बेयावनो गस्ला खामजोब्बाय बिनिया मोगथावनो नै गाननायाव खामखायो नै दा बेखौ जोङो सावबाय सावनानै बयामाव सोसिगोन नै गोबां मानसिफोर दं नै नायगासिनो दं नै गामिनि मानसिफोर बिसोरो नायगासिनो दं खोनासंगासिनो दं आसरित बाथ्रा आरोना सोमोनांथाव माने हमदांस' हायाखै मा जादों नै गामिनि नायगासिनो दं नै इसोर न'खरनि गोजा आरो जों थांगासिनो दं नै जिगाबाबो खामदों नैबे जिगाबमोन बे जिगाबा माइ मारा होनानै दोननायमोन बियो मानसिफोर थाबाय थानाय समावनो आसरित सोमोनांथाव हारसिंनो खामदों आरो बे जिगाबा नायदो नोंथांमोना साननो नाङा जे सोरबा मानसि सावखुमादों होननानै नाथाय मानसि थानायावनो नै खना खनला बाख्रियावबो खामदों न' दरजाया पर्दायाबो खामदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबे फायखानायाबो हारसिंनो मानसिफोर थानायावनो खामदों खोबना दोनथ'बाय नै खामनायफ्रा नै बिदिनो खामजोबो नै खामजोब्बाय नै औ नै खामनायफ्रा नै खामजोब्बायना बियो खालामदोंना खालामाखै मिथिया आरो नै बे नानिनावनो ओंखाम जाखानानै आखाइ सुनाय समाव एम्फौ बाफैदोंमोन बे एम्फौआनो अर जानानै खामबाय दायो नैबे गस्लाखौ सावगासिनो दङ नै बे गाननाय गस्लाफोरखौ सावदों नै दायो माखासे खामबाय नालाय ओंखायनो मा जादों होननानै सावनानै बेखौ हांगारखौ बयामाव दोननाय जासिगोन